So guys, dayo ang ready. ओमफ्राय आं खानायखौ गुसुं सिननो ना मानो जाबाय थादों नै इसांसां सिनसै नामा ना सिननाङा नै इसांसां सिननो लुगैबायमोन आं बब सिनस्रानोसै सि जागोन गोलाव लाबाय थाला Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो खानायखौ सिनगोन सिना जागासिनो बेथ' बे ओमफ्राय दायो लावदुमनि खोमाया फारसे खोनाया जादों आरोना बेंगा जाबाय खोमा ओमफ्राय दा एसे नायहैनो नागिरदों बेखौनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादों ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो खालामनांगौ ना मानसिया ओंखायनो जों ओंखारबोबाय आरोना एक्सारसाइज खालामनांगौ एसे खोमाया खोनायाखै नामा आंखौ नोंनिया होमबालाय माथो नों खोनायाखै दां माथो जि हामा मोनो बिदि होनबा लावदुमा जि हामा मोनो आरोना गाबां जालायो हा लावदुम मबेथिं जादो होनदो मा जायो माबायसा मोनो मोजां माबायाखैब्रा गोम मोनबाय थादों आरो इलाय मा गोजा जाखो नैयो गन्थङा माबा खालामना लादों माइरंफोर फाय चलो दिहुननो गारि सालायनो रोंनानै दिगदारसो मोनग्रा जाबाय आङो एकदमबारे गारि सालायनो रोंनायखाय गारिल' सालायबाय थानो होयोसै दिगदारनो खोमायानो माबा गोम मोनबाय थानाय जादों माबा गोम बेबा मिथिलाय लाङा ओ मैंने तुझे क्यों प्यार किया जि गोबाव जाबाय आं शपिंखौनो खालामाखै गस्लाफोरानो गैलाय लांला माथो नानियालाय फैनोनो रोङासै ओइलाय इयावहानो दोङो हियारिं इभालुएसन नंगौ दैनो नोंहाबो खोमायाव मायबा प्रब्लेम दं नामा सोरबा नुदों मा सानगोन देलाय लाजिबाय आं पार्किं खालामना लानोसै नै दायो जोङो रिभाइभ हेयार स्टुडिअ'आवहाय सफैनानै हेयार काटखौहाय खालामग्रोनानै लानोसै आं माने बिराद कनफिउज मोनो आरोना हेयार काट खालामगोन ना खालामा ओमफ्राय बिनि उनावहाय आङो फाइनेल डिसिसन लाबाय जे आङो खालामथारनोसै आरो लोगोसे दा सामारबो नालाय मोजांबो जागोन आंनि थाखाय कम्फर्टेबलबो जागोन आरो लोगोसे खानाया बिराद गोबा जादोंमोन आंना बेनि थाखायनो एसे बब सिनबा एसे डेन्सिटिखौ नुगोन नालाय नङाबा बिराद पातला जाबायमोन आरोना ओंखायनो आङो लास्रानोसै होननानै ओमफ्राय बिमाया जोंहा बिराद रायो लावदुमाबो खानाय गुसुंखौ मोजां मोना अब्लाबो खानायनि हालोदखौ नायनानै दे गुसुंखौनो लादो होनबाय आरो बेखायनो आंबो सिनबाय नङाबा लावदुमाबो नाङा सिननो नाङा होनना बुंबाय थादोंमोन आरोना बेखायनो गावहा दाख्लै सिननानै होदोंमोन नाथाय दायो मानिबाय आरो आंबो बुजायबाय नालाय दा गरम दिनसोखा दे होननानै ओमफ्राय दे होननानै होनसिबाय आरो Nang mama lưng nó thằng bà bơ coffee lưng bát thằng bà bơ anh làm việc rồi sai cái nó cái đó sai ta đi kia ta về cái kia ơi đã mình xin đi sát cũng lưng ra lại xin rồi con thì đi trong một cái máy một lấy là gì con này cũng xin làm hạt được đi khăn cơ
साइड पार्ट करके ना साइड पार्टिकल करेगा ना और मतलब वहाँ से आएगा सोरदो बुंजानाय नै मान उन्दै हिनजावखौ सोरदो होननानै Tulog ka mo, ano kali mo? पहिला असं पण ना हां खानाया एसे साइराब साइराब जानो नाङो थोड़ा बाउंसी दिख रहा है ना अभी Uncingnya tuh sebentar sampai nama berapa? नाय भिडिअ नै गाइस दायो हेयार काटखौ खालामबाय खालामनानै माबोरै नुखो होननानै जा नायबाय आङो जोहोलिनो गावखौनो ओमफ्राय एसे खानायफोरखौबो सोमावनानै लाबाय आरोना मानो होनोबा दाथ' आंनावहाय खानाय गैला बिराद कम्फर्टेबल फिल खालामदों आं दाथ' एकदमबारे माने मा होनबावनो ओरैबायदि हालका हालका गोसो बायदि खानजुं गैयाबाबो जानायसो खानाय लोबनोबानो लोबनो हायो शेम्पुबो जोबनाय नंला कन्डिशनारबो जोबनाय नंला आरो लोगोसे खानायाबो थाबनो रानसिगोन वाव खानाय गुसुं लाबा एकदमबारे मेनटेन खालामनो मोजांथार खिन्थु खानाय गोलाव लाबा बिराद खस्थ' उन्दुनायफोरावबो बिराद खस्थ' ओमफ्राय नै दा आङो ब्लेक कफि लोंनोसै आंनावहाय माबा मा होनोमोनथाय नेन' प्लास्टिक ना मा होनदोंमोन बे ट्रिटमेन्टखौ खालामनो नागिरदों आरोना आंनि हेयारावहाय जिहेतु बिराद डेमेज जाबायमोन ना ओमफ्राय नै फोनखांबाय फोनखांनानैहाय बिसोरो बिदि रेप खालामनानै दोनसिगोन ओमफ्राय स्टिमबो खालामगोन ओमफ्राय लावदुमा आंखौ दसे नेबाय थाबाय ओमफ्राय नेबाय थानानै आंना खानाया बारा थाबनो जायासै नालाय बेनि थाखायनो आं बेखौहा थांग्रोनो होबाय आरो जिहेतु दहाय जों जे खोमानि नायजानो थांदोंमोन ना डक्टरनियावहाय बेयावहाय ओमफ्राय ओरैनो जेबो प्रब्लेम गैया खोमाया ओमफ्राय जास्ट इनफेक्सन ना मा जादोंमोननो आरो बियो जास्ट ड्रप लाबानो हामगोननो मेजर बिदि इसु नङा आरो ओमफ्राय बिसोरो दा मा खालामदो आयरनिं खालामगासिनो ओमफ्राय बिनि उनावहाय वास खालामगोन वास खालामनायनि उनावसो आं फैनो मोनसिगोन आरो
So finally after 1 hour 2 hour नेखांनायनि उनावहाय नै आंना हेयारा कमप्लिट जाबाय बाट एसे ट्रिमिं खालामनो होबावबाय आङो माने खानाय एसे बब लाबा थाबनो लावो नालाय बेनि थाखायनो अभार एसे लावद्रायबा माने मिडलावबा बारा मोजां नुवाना नांगौबा शर्ट बा लं बासो मोजां मोनो आङो बिदि मिडलाव बारा एसेबां मोजां मोना बेखायनो एसे ट्रिमिं खालामनो होबावबाय स देट बारा थाबनो लावा एसे शर्ट हेयारखौ आं एसे मजा लानो नागिरदों आरोना जिहेतु बिराद गोबाव समनिफ्रायनो गोलाव गोलाव लाबाय दा गोबाङानो आंखौ कमेन्ट्स खालामगोन आं मिथिखायो आब' मानो सिनखौ खानाय गोलावसो मोजां नुयोमोन होननानै आंबो मिथियो बांसिनानो होनो नालाय नंगौबो खोमा ओमफ्राय आं लानो हालामोन माने मेनटेन खालामनाया बिराद दिगदार सेम्पु कन्डिशनार ओरैबायदि थाब थाबनो जोबो आरो लोगोसे थाब राना ओमफ्राय उन्दुनायावबो खस्थ' बिराद खस्थ' ओमफ्राय दा खानाय गुसुङाव बिन्दास जाबाय आरो स' गाइस नाय कमप्लिट जाबाय माबोरैहाय नुखोथाय गाज्रि नुबाबो जेबो नङा गाज्रि नुदोंआनो जानो हागौ मानो होनना बुङोबा बांसिनानो आंखौनो खानाय गोलाव मोजां मोनो होननानै जेबो नंला खेबसे सब ट्राइ खालामना नायनांगौ लाइफ मोनसेल'सो लाइफआ थांगासिनो दायो कमप्लिट जाबाय स' गाइस आङो चार्ज गैलामोन आरोना आंना फना ओमफ्राय आं मोनफैनायावनो एसे गोबाव जालायबाय माबोरैहाय नुखोथाय आंथ' मिथिला जिखुनु आं खानायखौ सिनबाय आरोना हामा नुबाबाबो जिबाबो सिनबाय आङो मानोथो एखे स्टाइलखौ लाबाय थानो